खुलुमबाय लोगोफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैनाय जाबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों जोङो वाइ भेक्सिननि माखासे मानि जोङो खोथा मिथिनो थाखाय नाजागोन। जोंहा भेक्सिनाव खामानि मावोबा जोङो बे भेक्सिननि बिजनेस मडेला माबायदि, जोङो भेक्सिनाव खामानि मावनानै सानसे माने गोबांथार थाखा खामायहैनो हानाय बेबायदि लामा दंना गैया, बा भेक्सिना बियो थाखा खामायनो थाखाय राइट वे ना रं वे ना, जोङो बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो थाखाय हागोन। जोङो सिगांसिनथार जोङो भेक्सिननि बिजनेस मडेलखौ नायनि। जोङो भेक्सिनाव खामानि मावोबा बेसेबां जोङो थाखा खामायनो हायो, बेबो सानसेयावनो ना, बेबो सानसेयावनो। जुदि नोंथाङा 600 थाखाखौनो गारनो थाखाय गिदोंब्ला, आङो नोंथांमोनखौ बुङो, 600 थाखाखौ आङो डाइरेक्ट नोंथांनो रिफान्ड खालामफिनगोन, जुदि नोंथाङा आंनि रेफारेलजों जइन जायोबा। जास्ट बियो बे अफारा जाहैबाय आंनि गासैबो साबसक्राइबारफोरनि थाखाय अफार। जायफोरा 600 थाखाखौ गिदों, बिसोरनि थाखाय आङो 600 थाखा रिटार्न रिफान्ड खालामफिनगोन, जुदि नोंथाङा बे भेक्सिनाव प्रफिट जायाबा। नाथाय आंनि अफारा अराय समनि थाखाय थानाय नङा। बे अफारा आङो 3 मान्थनि थाखायल' आङो आंनि अफारखौ होनाय जादों, होनाय जाबाय। जुदि नोंथाङा 3 मान्थआव बेसेबां खामायनो हायो खामाय, बे गासिबो रिक्सआ आंनि थाखाय जाबाय ना, आंनियाव थाबाय। आङो गाहायाव आंनि वाट्साप नाम्बारखौ होना दोनबाय, नोंथांमोना मेसेज खालामनो हागोन। रिक्सआ आंनि। नोंथांमोना बास 600 थाखा होनांगौ, बेयाव जइन जानांगौ। जोङो 600 थाखाखौ, 1000 थाखाखौ साहा लोंनाय, गय जानाय बायदिसिनायावसो, बिरि सोबनाय, थांखु जानाय, सिगारेट सोबनाय बायदिसिनायावसो जोङो ओरैनो बेखाराव गारो। दा बेयाव गारस्लायस्लाय 600 थाखा, 1000 थाखा, जुदि 1000 थाखा नोंथाङा बेवहाय डिप'जिट खालामोबा, नोंथाङा खुस ना खुस सानसेयाव खामायगोन, बा खुस ना खुस एमाउन्ट जोङो मासाव खामायनो थाखाय हागोन। दा आङो डाइरेक्ट नोंथांमोननो थांनानै देखायनोसै भेक्सिननि बिजनेस मडेल। जोङो भेक्सिनावहाय बेसेबां खामायनो थाखाय हायो, बेखौ नोंथांमोननो खोन्थानाय जागोन। आङो सिगांसिनथार नोंथांमोननो उइद्र' खालामनोबा नोंथांमोननो नैबेवहाय उइद्र'नि माबा दङ, अपसन दङ। बे उइद्र'आवहाय नोंथांमोना नोंथांमोननि नाम होनांगोन, बेंक एकाउन्ट होनांगोन, IFSC code, बेवहाय नोंथांनि पासबुकनि होनांगोन। बेवहाय जोंहा अटिपिनिबो गोनांथि गैया। ओरैबायदि माखासे प्रब्लेम फैयो, जेरै YBYआव दङ। माखासे प्रब्लेमा बेनो जे जोंनाव अटिपि थाङो। बेनिखायनो अटिपि थांलायनायनिबा जोंना माने बेंकजों लिंक थानाय मबाइल नाम्बार जोंनियाव नांथारगौ जायो। दा बेखायनो भेक्सिनाव लिंक गैयै मबाइल नाम्बारबाबो जोंहा भेक्सिनावहाय सोलियो, नाथाय YBYआवहाय अटिपि नांगौ जायो ना, बेखौ आङो नोंथांमोननो खोन्थाबाय। जोङो जुदिबा भेक्सिनाव माखासे मानि प्रब्लेम ओंखारो, अब्ला जोङो सार्भिसाव थांनानै बेवहाय इनकुवारि खालामनो थाखाय हायो। आङो दायो सिगनेलाव फैदों। सिगनेलाव फैनायनि उनाव जोङो सिगनेलखौ बबेयाव मोनो, सानफ्रोमबो जोङो प्रफिटखौ बबेयाव खामायो, सिगनेलखौ बबेयाव बबेयाव होयो कम्पानिया, जोङो नैबे टेलिग्राम ग्रुपआव थांनो हागोन आरो वाट्साप ग्रुपआव जोङो थांनो थाखाय हागोन। आङो वाट्साप ग्रुपआव फैबाय, वाट्साप चेनेल, एक्सुवेलि बियो चेनेलसो। नोंथांमोना बेयाव नायोबा नुगोन, नैबेयावहाय बेवहाय नायोबा नोंथांमोना नुनो थाखाय हागोन। भेक्सिननि बेवहाय नाय, 58K followers, मातलब 58 हाजार फल'वार्स भेक्सिना बेवहाय वाट्साप चेनेलाव दंसै। आङो नैबे बाथ्राखौ खोन्थानो नागिरदों। बिनि बिजनेस मडेला, जुदि नोंथाङा डेलि सालारि नांगौ जायोबा बे भिआइपि लेभेलाव हाबनांगोन। भिआइपि वानाव जोंहा नोंथांमोना नायदो, मेम्बार्सफोर दङ। जुदि नोंथाङा 20 मेम्बार्सफोर खालामनो हायोबा नोंथांनि गाहायाव, अब्ला नोंथाङा। नङा नङा, खालामनो हायोबा आरो नोङो डाइरेक्ट रिसार्च खालामनाय मेम्बारफोरखौ नोंथांनि जेनाखि लिंकजों खालामनाय बे साबाल' खालामनो हायोबाबो, नोंथाङाव साबाल' नांगौ दै, सालारि मोनो नोंथाङा डेलि सालारि 600 थाखा सालारि। जुदि 15 जन खालामो, अब्ला नोंथाङा मोनो 1200 थाखा सानसेयावनो। 1200 थाखाब्ला नोंथाङा माल्टिप्लाइ खालामनानै नायदो, बोसोर मासावहाय बेसेबां नोंथाङा खामायनो थाखाय हागोन। जुदि 25 जन खालामोबा 3000, 50 जन खालामोबा 9000, 80 जन खालामोबा 20,000 आरो 100 जन खालामोब्ला 50,000 आरो 200 जन खालामोबा फुरा खि फुरा 1 लाख रुपिस सानसेयावनो, सानसेयावनो। बियो फिसा बाथ्रा नङा। जुदि सानसेयावनो जोङो इसिबां गोबां एमाउन्ट खामायनो हायोब्ला भेक्सिनखौ जोङो ओरैनो गोरलैयाव लानो हाया। जे भेक्सिना जेसेबावसिम थागोन, एसेबावसिम नोंथाङा बेखौ आंनि बिजनेस, आंनि खामानि होननानै नोंथांमोना बेखौ मावोबा जरुर नोंथांमोना खामायनो थाखाय हागोन। आरो रिक्सआबो आङो लानानै होनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय 3 मान्थनि थाखायल', नाथाय गोबावनि थाखाय नङा, 3 मान्थनि थाखाय। 3 मान्थआव खारोबा, 3 मान्थनि गेजेराव खारोबा रिक्सआ आंनि जाना जाबाय। आरो दा आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ खोन्थाबाय, भेक्सिनाव YBYनिफ्राय बांसिन प्रफिट होगासिनो दं। प्रफिटआ बेनो, जुदि नोंथांमोना साननानै नाय, YBYआ सप्तायाव सानबा बा 6 दिन सिगनेल होयो, प्रफिटेबोल सिगनेल। नाथाय YBYआव फुरा खि फुरा 7 out of 7 days, मातलाब सप्तानि 7 दिनावबो प्रफिटेबोल डे बियो भेक्सिननि थाखाय। माने भेक्सिना प्रफिट जोंनो होबाय थायो। दा बेनि थाखायनो आरो बिनि एमाउन्टआबो जोबोर फिसा, बेनिखायनो जोङो बेवहाय खामानि मावनो थाखाय माने सुइटेबोल, प्रफिटेबोल, माने मा मा होनना बुंगोन बेखौहाय, नोंथांमोनहा मावनो हानाय एफर्डेबोल मोनसे प्लेटफर्म। नोंथाङा बेखौ खामानिखौ माव। नोंथांमोननि थाखाय रिक्सखौ आं लाबाय। आङो गोबांथार बुंला, थाखाखौ जोङो ओरैनो बेखारावसो गारो। 600 थाखा, 1000 थाखायाथ' ओरैनो फैयो, ओरैनो थाङो, माब्लाबा फैयो, माब्लाबा थाङो, जोङो फात्ताखौनो मोना। बेखायनो बेवहाय नोंथाङा डिप'जिट खालामनानै दोननो हायोबा नोंथांनि थाखाय बिराद गाहाम जागोन। आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामनानै बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। Okay, for now, thank you, bye bye and take care.